खुलुमबाय आंनि इउट्यूब चैनल डेली न्यूज आपडेटआव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनैनि हेडलाइन्सफोरखौ फरायनोसै, नोंथांमोना जोबजासिम नायलांदो। कोविड-19 नि थासारि आरो हाफ लकडाउननि थाखाय बेंकनि वर्किं आवार्सखौ सोलायबाय। एसबीआईजों लोगोसे गासैबो बेंकनि वर्किं आवार्सखौ सोलायथ'नाय जादों। वर्किं आवार्सखौ फुंनि 9 बाजिनिफ्राय बेलासिनि 1 बाजिसिम खालामथ'नाय जाबाय आरो बे नेमा 1 जुननिफ्राय थामहिनबा दिनैनिफ्राय 5 जुनसिम थागोन होननानै बुंदों। सासे आसाकर्मीया खुदिया फानखोमादों 30,000 राङाव। बे जाथाया तेजपुरनि। आसाकर्मीनि मुङा तुतु बरा। बियो गथ'नि बिमा बिफाखौ गथ'आ थैबाय होनना थगायना फानखोमायो। गथ'नि बिमा बिफानि मुङा फारियै रिकी कुर्मी आरो पुनम गुप्ता। खौराङाव मिथिनाय बादिब्ला बिसोर तुतु बरानि न'आव भारा थायो। मिथिनाय बादिब्ला खुदियाखौ तेजपुरनि केटेकी बारिनि देबाशिष बरठाकुरनो फानखोमायो 30,000 राङाव। मोनसे मोजां खौरां। मैया पन्चायत बिफाननि मन्त्रि रन्जित कुमार दासआ मिथिहोयोदि पन्चायत बिफानाव माखासे पस्ट लांदां जानानै दं आरो बेखौ थाबैनो सुफुंनाय जागोन होननानै बुङो। बाक्सानि कुमारिकाटायाव सासे सुबुंखौ गोबां बिबांनि गान्जाजों लोगोसे हमो पुलिसआ। बिनि मुङा एम्बुस नार्जारी। बिनि न'आ माजबादआव। बियो 9 केजि गान्जाजों लोगोसे पुलिसजों हमजायो। एशियान बक्सिं चेम्पियनशिपनि फाइनालाव आसामनि बक्सार शिव थापाया जेनबाय। बियो मंगलियानि बक्सार वाटारसु सिजरिकनि आखायाव फाइनालाव जेनो। धुबुरीनि डीएसपी जतिन चन्द्र दासखौ पुलिसआ हमबाय। ड्राग्स स्मागलिंजों सोमोन्दो थानाय दायनि सासपेक्टआव हमनाय जादों। लोगोसे ड्राग्स स्मागलार रफिकुल पारमानिकखौबो हमदों। आसामखौ ड्राग्स फ्री खालामनायनि थांखियै आसामाव ड्राग्स फ्री मुहिम सालायनाय जादों आरो बे मुहिमनि गेजेरजोंनो डीएसपी जतिन चन्द्र दासखौबो हमनाय जादों। चीन सोरखारा 2016 मायथाइयाव लाबोनाय 2 चाइल्ड पलिसिखौ फोजोबनानै हादरनि सुबुं सानखो खमायलांबाय थानायखौ नायनानै 3 चाइल्ड पलिसि लानानै फैबाय। दा जराफ्रोम कापुलखौ 3 गथ' जोनोम होनो हासिगोन होननानै बुंदों। इन्दरनि देहा फाहामसालियाव सा 368 ब्लेक फांगासनि बेरामिखौ थिसननाय जादों आरो बे 368 नि मादाव सा 50 मेलेमाव ब्लेक फांगास मोननाय जादों होननानै मिथिहोयो। आसामाव मैया 4,348 कोविड-19 पजिटिभ मोननाय जायो आरो सा 65 बे कोविड-19 नि गाग्लोबनायाव जिउ गोमायो। दासिम आसामाव पजिटिभिटि रेटआ 3.9%। मैया आसामाव 1,11,586 कोविड-19 टेस्ट खालामनाय जायो होननानै सुलुङाव मिथिहोयो। ड्राग्स लाग्रा बिफाया गावनि 7 बोसोरनि फिसाज्लाखौनो बुथारदों। बे जाथाया जादों खोला कामरुपनि गरैमारियाव। फेनानै थानाय बिफाया गावनि 7 बोसोरनि फिसाज्लाखौ गोबौ हाथियारजों बुथारो होननानै मिथिहोयो पुलिसआ। बिनि मुङा जाहैबाय आइनुल हक आरो सिथारजानाय फिसाज्लानि मुङा मानिरुल हक। थ' फ्रेन्ड्स, बिदिब्ला दिनैनि हेडलाइन्सआ बेखिनियानो। आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायबाय। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै गोजोनबायबा प्लिज लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट्स खालाम आरो जुदि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुनानै हो। थेंक इउ, बाय बाय।